जाखो दे बिउटि प्लास बन्द जाबाय लाइकि बन्द जाबाय टिकटक बन्द जाबाय आं मा खालामबावनांगौ दे आं माबायदि फेसबुकआव फट' आपल'ड होबावनो दालाय बिउटि प्लास बन्द जाबाय आं माबोरै फट' इडिट खालामनानै गावखौनो साफा खालामबावनो आंलाय दालाय आयौ गावबायदिखौ नुलाय लायाखै माथो आंलाय माबायदि नुखायो आयु बिउटि प्लासजों साफायालासिनो फट' लायोबा आं बेबायदिनो फट' होनांसिगोन नामा फेसबुकआव हो होमबाथ' लाइक खम मोनथारसिगोन आंलाय मा जाबावगोन ये क्या हुआ कैसे हुआ ओइ दासो देलाय मा मोखां सोम जाबाय थाखो दाबो मिथिबावासो नों चाइनिज एप्सफोरखौ बयकट खालामजोब्बाय इन्डियाया होननानै औ हाय माथो खालामनो उपाय गैया इन्डियानि रुल्सफोरखौबो मानिनांगोन ना गभर्नमेन्टनि रुल्सफोरखौ नङाबालाय बोरैथो जानो बेफोरबायदि एप्सफोर जोंनाबो उनाव बानायगोनदां नोंलाय माखौ टेनसन लाबाय थादों हराव थिगसे गाबबाय आङो लाइकि बन्द जासिगोन होनना खोनानानै माथो खालामबावनो गाबै गाबैसो दा मोखाङा बुजुबनानै फैदों आं नोंनि खाथिसिम दा मा खालामबावनांगौ मैथा बाग्लि मा जाबावगोन जोंहा लाइकियाथ' बन्द जाबाय दाथ' जों लाइकि खालामनोबो मोनला औ बेनोथ' जाबाय दा जोंनि मोखां सारना गोनां सिथर गोनां नानेखा गोनांफोरखौ नुजोबसिगोन ना फट'फोराव दुखु मोनबाय आंबो बिरादनो गाबै गाबै ओंखायनो अबस्थायानो गैला मोखां बुजुनानै नुखायो खान्थाल फिथाइ बायदि बुजुबदों आंना गाबनानै बाप माने एसे खुसिलै अमा राजा सोरबाफोर सिख्ला गोदान मोनाखै बे नोंनाबाथ' खालि सिख्ला साला सिख्लानि लावखार हा नुवाखै चाइनानि एप्सफोरखौ इन्डियायाव बयकट खालामजोब्बाय बेखौ मिन्थियाखै नों दाबो बेनिखायनो खुसिब्रा आङो माखासे सेंग्रा सिख्लाफोरनि खोथाखौबो साननानै मिनिनो ओंखारलायलांबाय आं दासो मोनसिगोन बेथा बेथिफोरा दासो मोनफजोबसिगोन नंनायनि नङिनि खिनायनि हासुनायनि लाइकि टिकटक बेफोराव हेगारजोबनाय साला ओंखाम जानो मुगैलायोमोन आङो मालाबा टिकटकफोरखौ नुयोबाथाय मिन्थिबायना दासो सान्ति मोनसिगोनब्रा गोसो गोरबोफोरखौ दासो आइसक्रिमानो हाबनाय बायदि मोनलायलायबाय आं बे गरम बोथोराव आइसक्रिमानो गोरबो सिङाव हाबफैना थाखानानै थानाय बायदि मोनलायबाय आङो सान्थियानो अमा मासे जागोन आं नोंसोरनो अमा मासे औलै बे लाइकि एपनि थाखायबो नांलायलायबाय थानाय जायोमोन आङो हापांजों हाला मानसिफोरनि गेजेरावनो लाइकि भिडिअ खालामनो नागिरोब्रा माबा स्ल' मसन खारनायनो जि लाजि मोनलै आङो भिडिअ हमना होआबाबो उपाय गैया लाना होनाङो आरो बेनिखायनो आं बे अमा मासे फ्रिब्रा अमा मासे फ्रि साला दासो माखासे सेंग्राफ्रा हिन्जाव जाय मोसाग्राफ्रा मोनसिगोन आरो सिख्लाफ्रा जि दुखु जाय होगालाबाय थायोमोन ना दा बहा फोरमायबावनो दुखु दाहाफोरखौ खम गाबखोमा मोनदों बिसोरो लाइकि गैयिनि टिकटक गैयिनि साला नंनाय नङिनि बिखासो मावनाय थाफ्रिसो मावनाय मा नायनोमोनब्रा माखासेफोरनिखौ बाखाजोब्बायसोमोन आङो हे गसाय जि मावबाय मोजांखौनो मावबायलै नोङो बेनि खुसियाव दे लोंलायदो बन्दुफोर बेनिफ्राय दासो मुक्ति मोननायनि एप्सफोरनिफ्राय मुक्ति मोननायनि साला फुङाव साला फन दांबानो बै थाफ्लिसो मावनाय बिखासो मावनायखौ नुलाबाय थागोन बेनिफ्राय हिन्जाव जानानै हाजि हुजि एकदम हाराव राव मोखांफोरखौ लानानै जालाबाय थानाय नुलाबाय थायोमोनब्रा एकदम रागासो जोंखाबायमोन आङो माथा नस्थ' नाया संबाबो गुरब्ला नुजाफैबाय थायो जों मालाय नायलासिनो थानो हायो आरो बे खाब्ला नुजाबा नायफ्लाङो उपाय गैया साला दासो सान्ति मोनसिगोनलै हाबाब आं खुसियानो लाख'ना ला बन्दुफोर मा एसे खुसिब्रा आंलाय आं बायदि खुसि रावबो गैया खोमालै आंल' खुसि जादोंदां दे बन्दु लोंदो औलै बे मोननै एप्सनिफ्राय दासो रैखा मोनमारसिगोन जोङो आङो अमा मासेखौ मा खालामनो सानबाय आं दा मिथिबायना सारादु होनोसै आङो सारादु लाइकि एप्स टिकटक एप्स बिउटि प्लास एप्सफोरखौ बेन खालामना होनायनि सारादु होनसै थैबाय होननानै जों हमना लाखानांसिगोन जोङो आरो थैनायानो जाखाबाय बेनिखायनो जाय बिथांमोना लाइकि स्टार गासिखौबो इनभाइट खालामहरनोसै आङो इनभाइट खालामनानै दुखुफोरखौ एसे बाहागो लाफानोसै आरो बेसेबां दुखु जादों लाइकि खालामग्राफ्रा नङालाय हा मा बुङो बन्दुमोन नोंनि बुंनायानो जै जाथोंसै अमा राजा